हेलो गाइस आंनि पुर ब्लग नोंथांमोनखौ दिनै फिनसे बरायफिनबाय आरो आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेरायनो ओमफ्राय जायगानि नामा जादों मावजि पार्क ओरैनो जेनेबा मोननै मोनथाम जायगाफोराव हाबबोगोन जोङो ओरैजाय दारागावबो दङ खिन्थु आं खनसेबो थांनो मोनाखै दारागावआवबो हाबगोन ओमफ्राय मावजि पार्कआवबो हाबगोन आरोना ओमफ्राय आंजों थांफागोन मुनु ब्लग बे मुनु ब्लग बेना माने ओरैनो नामाथ' मुनुआनो खिन्थु जेनेबा बेना इउटुब चेनेल दङ आरोना बेनाबो मुनु ब्लग होननाय चेनेलनि नामा मुनु ब्लग जों सानैजों थांगोन मुनु ब्लगजों आंजों ओमफ्राय दा जोङो आंना खिन्थु गप्र गैया दै खिन्थु थांनायाव लामाफोरखौ देखायलांनोबो मोनाबो जानो हानाय देखायलांनो खिन्थु मुनुआ बुंदों आंखौ दहायो फुङाव जे बियो गप्र लागोननो ओमफ्राय गप्र लायोबाथ' जेनेबा बेनि गप्रजों जेसेबां जेनेबा लामानि सुट लागोन बेखिनिखौथ' आं नोंथांमोननो देखायजोबनो हागोनानो बायसान्स जुदि जेनेबा बे गप्रखौ लायाबाथाय बेनो आरोना लामाखौ देखायलांनायाव एसे प्रब्लेम जागोन थेवबाबो जेनेबा सानै थांनायाखाय जोङो मबाइलजों हमनानै देखायलांनो हागोन आरोना मबाइलखौ जेनेबा सासेया हमबाय गाखोनानै होमबाना जों लामाखौ मोजाङै देखायलांनो हागोन प्रब्लेम गैया जों दा माजों थांगोन माने नै आंनिया बेनो बाइकआ रिटिमा डार्लिं उपाय गैया आरोना बेजों थांनांगोन आंनि रिटिमा डार्लिंजों आं दिहुननोसै बाइकजों थांसै ओमफ्राय आंजों दङ लोगो सासे दा गामियाव जेनेबा मियायो मोनसे सर्ट मुभि आरोना सर्ट मुभिनि शुटिं सोलिदोंमोन ओमफ्राय बिनिनो एक्टर बे आंजों दंफायो नैला एकदम माने आगोलाव इउटुब चेनेल खालामोन ओमफ्राय आंबो मोजां रोंस्लाबासिनो आरोना चेनेलखौ सालायनो ओमफ्राय मा जाहैबाय लोगोआ बिथाङा बुंबाय चेनेलाथ' नोंनिया सालायनाया बिदिसो अबानियासो बारलायलांबाय ओमफ्राय नोंनाव चेनेलाथ' बिदि जाबाय नों बेखौ सालायनो हानाय नंला बेखौ बोरै खालामनांगोन उनाव मनिटाइजेसन जागोन ना जाया खुनु गेरान्टि गैया होननानै बुंबाय आंबो गिनाय मोनबाय ओंखायनोथ' गोदान एकाउन्ट खुलिफिनसिगोन सानदों आङो दा आं जेनेबा आं बेनो एकाउन्टखौ आं खुलिना हरगोन बे एसे प्रब्लेम मोनदों जेनेबा इउटुब सालायनायाव इउटुबनि फिचार्सफोरखौ बारा हमना मोनाखै आं दा बेनो इउटुब आरो गोदान मोनसे चेनेल खुलिबावना हरगोन ओमफ्राय बे सर्ट भिडिअ बानायबाय थायो बे सर्ट मुभि ओमफ्राय आं बेनि जिथिया बेनि इउटुब चेनेला जागोन ना कमप्लिट आं बानायनाया होमबाना आं आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआवनो होगोन आरोना दा नैबे मोनसे भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव होनो हायाबो जानो हानाय जेनेबा नेक्स्ट भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव होगोन आरोना आङो आंनि रेटिमा डार्लिंखौ आं अन खालामनोसै आंनि रेटिमा डार्लिं बेजोंनो बेरायहैगोन जों दिनै आंना मा बुंनो रेटिमा डार्लिंसो आंनि बेजोंनो तामान बेरायना फैनोसै दिनै जायगा मोनब्रै मोनबासो हाबबोगोन नोंथांमोना नायलांबाय था आं दा मुनु ब्लगखौ लायनो थांनांगोन थारमाने मुनु ब्लगजों जों जेनेबा डाबलिंसो थांगोन नालाय सानैबो आं बेखौ लायनो थांबाय थादों दा ओमफ्राय आं लामाखौथ' देखायलांनो हानाय नङा बेखौ लायनो थांनायाव खिन्थु ओजा मोनहैबासो आरोना बेखौ लोगो मोनहैबासो आं बेखौ देखायनो हासिगोन खिन्थु लामाखौ आं देखायलांनो हानाय नङा माने गप्र गैया आं मबाइल हमनानै सालायलांनाया एसे प्रब्लेम जागोनथ' बाइकखौ नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय उनाव भिडिअफोरा माबोरै जायो नोंथांमोना नायखांनायनि उनाव कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय खिन्थु साबस्क्राइब खालाम आरोना आंनिया चेनेला गोदानसो माने मा बुं दा उपाय गैया आरोना नायलांबाय था नोंथांमोना आं मुनुखौ लायनो थांनि थ'दो गाइस नै आं दा मुनु ब्लगखौ लोगो मोनफैबाय फैनानै ओमफ्राय जों दा सानैजोंनो थांगोन आरोना मावजि पार्क ना मा होनो मुसुलपुराव थांगोन आरोना मोनथाम मोनब्रैसो जायगायाव गिदिंगोन मोनथाम मोनब्रैसो हाबबोगोन जायगायाव मा होनो इथिं दारागावआवबो थांनाय जायोबा दारागावआवबो हाबबोगोन खिन्थु दा जोङो थांग्रोनि फार्स्टआवनो जोङो मावजि पार्क दा नै दा मुनुखौ लोगो मोनफैबाय बेनाबो मुनु ब्लग चेनेला इउटुब चेनेला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोना पपकर्ननिखौबो ओमफ्राय आंनिखौबो सानायनिखौबो खालामना होबानो जाबाय नायलांबाय था लोगोफोर दा थांबाय थानि जोङो ओमफ्राय दा आं दहाय गप्र लानायनि खोथा बुंदोंमोन ओमफ्राय मुनुआ लादो दा गप्रखौ ला ओमफ्राय लामानि जेसेबां शुट खालामगोन जेनेबा थांनायनि माबाखौ जेसेबां भिउसफोरखौ ओमफ्राय बेफोर शुटखौ आं आंनियाव लानानै
बे ग'प्र'नि शुटखौनो लागोन आं बेयाव होफागोन ओमफ्राय नोंथांमोना नुजोबगोन आरोना बेखौ गासैबो गाइस जोङो फैयै एकदम मोनफैमारबाय आरोना मावजि पार्कआव आं मावजि पार्कनि गेटखौ देखायना होनि ओरैनो मेकिं सोलिबाय थादों जेनेबा बानायबाय थादों आरोना दासो बारा माबा जायाखै गोदानसो ओइनै ओरैजाय बानायबाय थादों दासो गेट बे गेट आरोना ओमफ्राय ओरैजाय आं सिङाव देखायगोन नोंथांमोननो मा दङ मा गैया जेनेबा सिङाव ओरैनोथ' कमप्लिट जाजोबाखै जेनेबा दासो बानायबाय थादों नालाय तामान सान्दुं दिनै ओमफ्राय जोंनिया ग'प्र'आ मा जाखोथाय अफ जाना दंथ'यो दा ग'प्र'आ दा जोंना इनै मनुब्लगा बाय टेनसन जाबाय थादों थारमाने माबायानो ग'प्र'आनो अन जायैखाय बेनिफ्राय जों दा सिङाव हाबनि आरोना सिङाव हाबनानै मा दोङो गासिखौबो देखायजोबगोन आरोना गाइस ओमफ्राय गाइस नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ शेयार खालामना होबानो जाबाय चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालाम ओमफ्राय थारमाने आंना चेनेला गोदानसो नालाय रावनिबो भिउसबो नुनाय नङा नोंथांमोना भिडिअ आपल'ड जाखांनायनि उनावबो ओमफ्राय दा आरो साननै नामाल'सो जादों चेनेल खुलिनायानो गोदानसो प्लिज नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम आरोना आं नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबांनो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जेसेबां हायो एसेबां एकदम थाब हगारनो नाजागोन आरोना भिडिअफोरखौ मोजांनो जों दा हाबनि गाइस नोंथांमोना नायफालांबाय थादो आंजों थुदो थांसै गाइस बेड लाक टुडे इज भेरि बेड लाक मा बुंनो आरोना गाइस दिनै एकदम दिनानो हामामोन खोमा जोंना मुनुबाइनिया ग'प्र'आ हामा जाबाय ओमफ्राय जोंनिया बेयाव बेड लाक एकदम दिनै बटबो सालायनो मोना आरोना बेनो खोथाया मुनुबाइयाबो भिडिअ बानायबाय थादों ओमफ्राय बटखौ जों सालायनोसो नागिरदोंमोन ओमफ्राय बेनो आरोना सालायनो मोनदिया बिराद बोरैबा दुखु नांबाय एकदम मा खालामनो आरो उपाय गैया जायगाफोरखौ देखायनोसै एसे ना बेनिफ्राय ओरैजाय नायहरनो हागोन नोंथांमोना ओरैजाय न' दङ आरोना ओरै दै गेजेराव ओरैजायबो दालां बानायगासिनो ओमफ्राय ओरै दैनि ओमफ्राय बिथिं बे माबा एसे माने पार्कआनो कमप्लिट जायाखै आरोना डेक'रेसनफोरा दासो मेकिं आरोना दासो बानायबाय थादों गोदान ओमफ्राय इफोरथिंबो गासैथिंबो न'फोर जागोन नामा सब गासैयावबो दा जों जायगाखौल' ओरैनो एसे देखायना थांनो मोनसिगोन आरोना गाइस एकदम गाज्रि मोनना ला नोंथांमोना दिनै दिनानो हामा जोंनिया माने कर'नानि माने एसे प्रब्लेम जाबाय थादोंनो बेनि थाखायनो आरोना मानसि सोआखै बे पार्कआव थेवब्लाबो जों हाबथारबाय नोंथांमोना इदिनो नायनांसिगोन आरो उपाय गैला मा खालामनो एकदम दिनानो हामा आरोना दिनै जोंलाय सानदों मा बटखौ सालायनि दिनै बन्द' खालामना दोनबाय दा मा खालामनो उपाय गैला गाइस जों दा थांफिननांसिगोन आरोना उपाय गैला ओमफ्राय मा खालामनो दा एकदम जोंलाय बट सालायनो होननानैसो फैदोंमोन आरोना दा उपाय गैया मा खालामनो थांफिनथारनांसिगोन ओमफ्राय जेनेबा मिटिंसो सोलिबाय थादोंना दा बन्द'आवथ' आरो जों दा उपायबो गैया बुंनानैबो जेबो मोनला आरोना एकदम गोसोखौनो बोरैबा मोनलायलायबाय माने दिनै एकदम असान्ति दिनानो हामखायामोन खोमा जोंनिया बन्द' दसे ओरैनो ससे देखायना फैबाय आरोना नोंथांमोननो जों दा बेलेग प्लेनिं खालामदो लोगोफोर जों बेलेग जायगायाव थांनायनि माबा खालामबाय थादों आरोना दा नैनिफ्रायनो जों दा थांबाथाय जों दा डाइरेक्ट न'आव थांखाया माने जोङो बेलेग जायगायाव थांनि आरोना बेलेग जायगा माबा मोनसे सुस खालामना लानि मायाव थांनाय जायो बायसिन दारागावआवबो बिसोरो बुंदो जेनेबा बन्द' जाना दङ होननानै नङाबा जों दारागावआवबो हाबहैनो हागौमोन दा प्रब्लेम जागोन दा दारागावआव थांना लाबाबो बायसिन बन्द'बा जों ओरैनो फैफिनखानांगोन जों दा मायाव थांनो एसे सुस खालामनि आरोना जायगाखौ जायखिजाया नोंथांमोननो मोजां माबा मोनसेथ' देखायथारनांगोन ना जोङो ओरैनो फैनानै मा जानो जेनेबा नैयावथ' दा हाबना लानानै जेबोआनो जादिया गेटआबो नै नायालाय एसे नायदो नोंथांमोना बाहेरथिंनिफ्रायनो उपाय गैला आरोना नोंथांमोना गाज्रि मोननांला जेनेबा जों देखायनो हादियासिनो आरो मोजांनो जेनेबा
जोंबो साननानै फैदोंमोन जों खुला दङ जेनेबा बे खुलिनायानो दङ होमबाना जों सिङाव हाबनानै भिडिअखौ बानायनानै जोंलाय बटफोराव गाखोनानै मोजां एसे एक्सपिरियेन्स लालांनो जायगाफोरखौ नोंथांमोननो देखायनो मा बुंनो दा उफाय गैया एकदम खाफालानो गैयालै दिनै थैखाबाय बेथनोबो थांफिनना हांसिगोनसो जा दा गाइस उफाय गैला नैबे जायगाखौ आं खिथानि नोंथांमोननो बे मावजि पार्क होननाया मुसुलपुराव दङ सोनाबहा साइडजा आरोना सोनाबहाथिंजाय फैनांगौ आं जेनेबा दिगखौ एसे आन्दायनाय मोन्दों थारमाने ओंखायनो हमना मोनस्लाबाखै मुसुलपुरनिफ्राय सोनाबहा साइडजा एसे ससे फैबावबानो मोनो बे पुब बांनाबारि होननाय मोनसे गेट दङ आरोना बे गेटनि सिंथिंजाय हाबबोबानो नोंथांमोना नैबे मावजि पार्कखौ मोनगोन आरोना सोरबाफोर नायनो फैनोबा उनफोराव जेनेबा दाथ' आरो कमप्लिट जाजोबखायाखैना उनाव लासे कमप्लिट जाजोबोबाथाय जों आरो खनसे फैफिनगोन जेनेबा बेयाव ओमफ्राय नोंथांमोननो गासैखौबो मोजां देखायलांजोबगोन आरोना दिनै उपाय गैया बेखिनियानो जाबाय भिडिअआ नोंथांमोना गाज्रि मोननांला एकदम जेबो बुंनो हाला आरोना दा उपाय गैला दा आं बेलेग जायगायाव थांगोन आरोना जों चुज खालामगासिनो प्लेनखौ गासै भिडिअखौ दा आरो बेलेगाव थांनाय भिडिअफोरखौबो जोङो एड खालामोबाथाय जेनेबा भिडिअआ बहुत गोलाव जागोन स' बेनिखायनो जोङो दा आङो भिडिअखौ बेखिनिखौ मोनसेल' खालामनानै होग्रोनोसै ओमफ्राय जि जायगायाव जों दा थांनो नागिरदों बे भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआवसो नुसिगोन आरो नोंथांमोना जिथिया आं नेक्स्ट भिडिअ आपल'ड खालामगोन बेयाव नुगोन स' आं नैबे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै स' गाज्रि मोननांला नोंथांमोना दा आं जेबो बुंनो हाया जाहैबाय आरोना बन्द'बो जाबाय देखायजोबनो हायासै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन नेबाय थादो उनालासे ओमफ्राय साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ ओमफ्राय शेयार खालामना हो आरोना भिडिअफोरखौ गासैखौबो लाइक खालामना हो कमेन्ट हर मारै मोनदों जेनेबा भिडिअफोरखौ ओमफ्राय दा गोदानसो चेनेलाबो उपाय गैया जाहैबाय आरोना बाय बाय गाइस दिनैनि भिडिअआ नैबे भिडिअआ बेखिनियावनो बाय